खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं सोलोंथाइनि सोलोंफारिनि आयदाफोराव गेलेमु आयदाफोरखौबो सोसनफानांगौ होननानै हिमा दासआ बुंदों बिटिसिनि बिसायख'थिखौ लानानै डिमाकुसियाव मोननै राजखान्थि हान्जानि गेजेराव राजखान्थियारि हिंसा डक्टर राहुल बसुमतारीखौ बुथारग्रा सासे सुबुंखौ हमनो हाबाय आसामनि गिबि मन्थ्रि जाया बदरुद्दिन आजमल एआइइउडिएफनि दोलोनि गेजेराव लानाय जाबाय थिरांथा हादोरनि रांखावरिनि गोग्लैसोनायखौ नायनानै रांखान्थि बिफाना सरकारनि गुबुन गुबुन बिफानसिम रांखावरि बाहायनायखौ खमायनो बिथोन दानिया आबुं रादाब मैया फोरोंगिरि सानखालि गुवाहाटीनि बेंगिरि मासि फरायसालिमायाव मोनाबिलि समाव हारिमायारि गोदान सोलोंथाइ खान्थिनि सुबुरुननि सायाव दानानै होनाय गोजौ थाखोनि खुंनाय गिबिसिन मोनसे मेलाव सरकारजों हांख्रायजानाय आलासि आरो सासे सुबुरुनगिरि महरै नुजाथिनानै एथलेटिक स्टार आरो एशियान गेम्सनि गल्ड मेडेलिस्ट हिमा दासआ नुजाथिनानै सोलोंथाइनि सोलोंफारियाव गेलेमु आयदाखौ सोसनफानाया आरो गेलेमु आयदाखौ दावगाहोनायनि सायाव बिबुंथि लाखिनानै बे गेलेमु आयदाखौ सोलोंथाइ आयदायाव सोसनफानांगौनि बागै सुबुरुन होयो खनो गोनांदि मैयानि बे मेलाव सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा राज्यसभानि एमपि बिश्वजित दैमारी सोलोंथाइ बिफाननि गुबै सचिब बि कल्याण चक्रवर्तीमोननि अनगायैबो गुबुन गोबां आलासिफोराबो नुजाथिदोंमोन उदालगुरि जिल्लानि भेरगाव बियाबनि हासरा भिसिडिसिनि बेन्दोङाव थानाय डिमाकुसि पुलिस थानानि आवथायाव थानाय थुरिबस्ती गामियाव थांनाय हरनि 10:30 रिंगासोआव बिपिएफ आरो इउपिपिएल मोननै हान्जानि गेजेराव हरखाब दाङाबाजि जायो थुरिबस्ती एखे गामिनिनो बिपिएफ हान्जानि बिपुल बर' आरो अरबिन्द बर' आरो इउपिपिएल हान्जानि परिमल बसुमतारीमोननि गेजेराव हरखाब दान्थे बिदान्थे आरो दाङाबाजि जायो दाङाबाजिनि उनाव बिपिएफ हान्जानि मावथि अरबिन्द बर'नि न' बांखौबो इउपिपिएल हान्जानि मावथिफोरा लांखा सिंखा खालामहैयो होननानै मोनसे सुलुंनिफ्राय मिथिनाय जायो दिनै दाङाबाजि जानाय जायगायाव डिमाकुसि पुलिस थानानि पुलिसफोरा नुजाथि हैनानै जाथायखौ नायबिजिरहैदों फारसेथिं मैया मसलपुरनि खाथि खाला ओनसोलफोराव इउपिपिएल हान्जानिफ्राय फैगौ बिटिसिनि बिसायख'थियाव जाहाथे बयबो गोजोनै भट होनो मोनो बेनि थाखाय गोजोनखौ हास्थायनानै मोनसे गोजोन हान्जा सुरनाय हाबाफारि लायो डक्टर राहुल बसुमतारीखौ बुथारग्रा सुबुंखौ जरहाट पुलिसा हमनो हाबाय उदालगुरि जिल्लानि गरायमारि गामिनि 22 बोसोर बैसोनि डक्टर राहुल बसुमतारीखौ थांनाय सनिबारखालि खास्रि बिस्रियै जरहाट चन्दन नगरनि गावनि थाग्रा भारा न'आवनो सोरबा दुथाङा बुथारखुमाना गालाङो डक्टर जे.एल. सयकिया हमिअपेथिक मेडिकेल कलेज जरहाटआव जुनियर डक्टर महरै खामानि मावगासिनो दंमोन डक्टर राहुल बसुमतारीया जरहाट पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों 24 घन्टानि गेजेरावनो डक्टर राहुल बसुमतारीखौ बुथारग्रा दिगन्त टांटिखौ हमनो हानाय जाबाय बुथारग्रा दुथांनि आखाइनिफ्राय डक्टर राहुल बसुमतारीनि मबाइलखौ मोननो हायो बे खास्रि बिस्रि जाथायनि गुबै गुमुरखौ मोनथिनो थाखाय जरहाट पुलिसा नायबिजिरगासिनो दं होनना सुलुङाव मिथिनो मोननाय जादों फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ आसामनि गिबि मन्थ्रिनो गांसे गोसोखां आर'ज बिलाइ गथायनायनि गेजेरजों डक्टर राहुलखौ थाबैनो न्याय मोनहोनो आरो दायनिगिरिखौ थाबैनो साजा होनो खावलायदों 2021 इं मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै दानिफ्रायनो रायजो सामलायगिरि आरो हेंथा दोलोफोरनि गेजेराव गोख्रों सांग्रांथि जादों बिजेपिआ बुंदों दि एआइइउडिएफ आरो कंग्रेसनि गेजेराव गोरोबलायनाय जानाया एआइइउडिएफनि गोरा गाहाय आरो बदरुद्दिन आजमलखौ इयुनाव आसामनि राजखान्थि बिथिङाव बयनिख्रुइबो बोलो गोरासिन आरो गोहो गोरासिन दैदेनगिरि जानायनि लामाखौ बेखेवना होगोन फारसेथिं एआइइउडिएफ दोलोनि सावरायनायाव लानाय थिरांथा बादियै बदरुद्दिन आजमलआ आसामनि गिबि मन्थ्रि जाया कर'ना बेरामनि मुङाव हादोराव रांखान्थिया गोग्लैसोनायखौ नायनानै मिरु सरकारनि रांखान्थि बिफाना सरकारनि गुबुन गुबुन बिफानारिफोर रायजो आरो गुबुन गुबुन गौथुमफोरखौ गुबुन गुबुन आयदायाव रांखावरि बाहायनायखौ खमायहोनो थाखाय बिथोन होदों बे बिथोनाव बुंनाय जादों दि बेसेन गोसा खाखोर बिलाइफोराव साफायजानाय खामानिखौ खालामनो मोननाय नङा जरखा जथुम खुंनो मोननाय नङा बेरायथिंनायनि खरस आरो गोसोखां बान्था राननाय हाबाफारि लानो मोननाय नङा सरकारनि
सरकारनि गुबुन गुबुन बिफानाव बोसोनगिरिफोरनि अनजिमाखौ खमायहोनांगोन। साख्रिनि गोदान मासि सोरजिनो हानाय नङा आरो गोनांथार जायोब्ला सरकारनि रांखान्थि बिफाननि गनायथि लाग्रोनांगोन। गासिबो बिफाननि सिंनि मावख' गावखुंथायनि काउन्सिलफोरावबो बे बिथोना सोलिगोन। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन समबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन समबार 7 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोननै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खिन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुंबो एसे दुंनो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो एसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखाबो हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा गोग्लैनायनि जाथावना दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो एसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। मोनसे फोसावनाय। भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायेल फोसावनाय हाबाफारि। खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय। थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल, बिजनी, आसाम। नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो। ट्रायेलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था। साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन। नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन। हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि। नखरैनो नायग्रानि खेन्दा 2500 रां। हारसिं नायग्रानि खेन्दा 1000 रां। खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com। जानबुं नाम्बार 7002254729।